दाबो जोबाखै नै खामानियानो हरनि 10:30 जाबाय नै दाबो जोबाखै बे फ्रन्ट साइड आरोना ओमफ्राय ओरै लामा दं ओमफ्राय नै बे मेन लामा हाबबाय बिजों बाव बिबार माबा माबि साजायगोन आरोना ओमफ्राय ओरैबो लामा बेजों हाबगोन गोबां आलासिफ्रा बेजों हाबगोन आरोना हाबनानै बेयाव सोगोन बे साहा लोंग्रा आरोना नै साहा लोंग्रा ओमफ्राय बेजों दं नै मावगासिनो सोलिगासिनो बेनो आरोना नै बे सिया गोदानसो बेनो फार्स्ट बे सिया नै गोदान बे सिया बेयावनो फार्स्ट आरोना हाफ्लाया ओमफ्राय ओरै थांबावनानै जोंहा नैबे जाग्रा थांगोन लामाया नै बे जाग्रा आराम ओरै थांबाय आरो थैद नै जोंना जाग्रा हटेलाबो जागोन जाहैबाय नै बेनो नै हटेला तेरपाल खोंबावनांगौ दंबावो खोंथ'वाखै 10:30 जाबाय हरनि बेनोसै आरोना दंबावो गोबां डेक'रेसन दा स्क्रिन दोबाय नै स्क्रिनाथ' जोब्बायानो दोनाया